हेलौ लोगोफोर नै दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आंनि दाउ फिसाफोरनि सायाव फंनैसो बुंनो आं नै बे माबाखौ दै लोंग्रा बेखौ गोदान लाना फैबाय दाउ फिसाया गासैबो मोजाङैनो दंजोबो गां ओंखारजोब्बाय गासिबो दिनै 7 दिन जाबाय ब्रैनै हिसाब दङ लाइटखौ मोनब्रै खालामना होबाय लोगोफोर नै लाइटखौ जेसेनो गोबां होनो हायो एसेनो मोजां जायो गुदुं खालामना लाखिनो हायोबा बेयाव मोनसे बेवहाय मोनसे बे मोनसे गासै मोनब्रै लाइट होबाय आरो नै आदार होग्रा ओमफ्राय नै मोनसेया दै होग्रायाव बेयाव दै होयोबा बिसोर गाखलायनो हाया आरोना मोजां जायो बेवहाय आदारखौ जानानै बिसोरो दै लोंनो मोजां जायो आरो नै मोनसे आदार जाग्रा आदार दोनग्रा बेयो आरो बाखि हायावबो होदो आङो बे बनानै तिरपालाव बेफोरबायदिनो गासिबो इन्टारेस्ट खारथिंगासिनो गुदुं लाखिनांगौ बिसोरखौ जेसे हायो फिसा समाव गां ओंखारबाय मासे मानै ओरैनो दुरबल जादोंमोन लोगोफोरनो ओइनो दाबो दं इयाव मासे मानै मासेया नाथाय दिनै हामबाय बियो दुरबल जादोंमोन इयो आङो लिभारनि मुलि होनानै दा आदार जानाय जाबाय मैया जायाखैमोन आदार दिनै आदारखौ जाबाय दा आङो लिभारनि मुलिखौ नै बिखौ होनाय जादों लोगोफोर नै बियो बिलिभ 100 बेयो नै बे मुलिखौ आङो दैयाव 10 ml करि दैयाव 1 लिटार दैयाव 10 ml करि होनांगौ बेखौ दामा बारा नङा इनिया 150 लादो नै बियो गासै मा मोसौ बोरमानोबो जायो दाउफोरनोबो गासिनोबो जायो आरोना मोजां मुलिया बेखौ होनानै दा दाउफोरा आदार जानाय जादों आरो आंना ना नङाबा दुरबल जादोंमोन एसे नैफोरो मोजां मुलिया बियो आरो भेक्सिन गोबां होखांबाय नै भेक्सिनखौ आं मारिखांबाय 6 दिनाव भेक्सिन होदो लोगोफोर आङो दा आरो नेक्स्ट दंबावो 12 दिन बा 13 दिनाव मोनसे भेक्सिन होबावनांगौ जों बेनो अबेबा आदार जानानै उन्दुगासिनो एसे दुरबल दं माफा माने बेफोरबो हामगोन आरो Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger. नै मानैया बेयाव आदार जागासिनो फिसा खनायाव औवानि हासुङाव उन्दै समाव होनायमोन इयो दाबो होना दोनदां बेखौनो माबायदि लोदों लोगोफोर नै दाउफोरा आदार गाङा ओंखारबायसो नै गाङा गोलाव जाबायना आरोना दिनै 7 दिनाव गोलैबाय बिसोरो ओइ मासेया दुरबल दं नै मा होनदो मासेया जाबाय आदार टेन्ट आवदो बबावबा
अबा अबा थेनथावदो Kenapa nih yang baik? नेंबाय Atau sisi lainnya? Sisi lainnya. ओइनो बिरथिं दे Mana ya sehab berikan lebih lama. क्लियर ओइ मासेया देरसिनबाय ओइ मासे गोसोमा बाराद्राय आदार मोनजादोयो सैतान Itu asal. Dari garuk dia situ. Tanjung. Gua mau pakai sini. Kayak juga ini laki nak. गुवार होनांगोन जागाखो Ini mana birkangnya aneh जाबाय. Ada tuh ini pakai kanan ini, pakai foto ada.